हेल' लोगोफोर नै दा जों फाइनालि माबायाव हाबबोसिगोन आरोना डियर पार्कनो डियर पार्क तेलेंगानायाव आरोना ओमफ्राय नै गेटआ बेसेबां बेसेबां लायो नायलांदो नोंथांमोनहा टिकेटखौ डियर पार्क गेट बियो जों गारि पार्किं दंलायबो ओमफ्राय गिदिर बायदि मोनदां एसे जायगाखौ ओमफ्राय टिकेटआ नै मा बेसेबां बेसेबां लायोथाय चिल्ड्रेन 15 फट'शुट दं माथो इयावबो 1500 बे टिकेट दानसै गाइसमोन जों डियर पार्कआव फाइनालि गाइसमोन डियर पार्कआव ओमफ्राय नै एसे मोजां नुदों आरोना भिउखौ हाबनाय लोगो लोगोनो भिउफोरलाय नै वाटारफल हा गथ'फोरनि नै पिकअपआ दावरायानो बिराद बरिया आरोना गार्डेन मा होनदों इयावलाय किड्स राइजा फर रेन्ट नावबावसो दैया गोथांलायबावसो ओथिं बेरायनोसै जों दा दैथिं फैजोबाखै मानसिफ्रा दैयानो दैया इयाव रेस्टरुमबो दङ माथो ओइ नै रेस्टरुम दं बैथिं जिरायथ'नोसैलां जिरायथ'बाय आरो गाइसमोन ओमफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ आं बेक केमेरा खालामसै ना Bos nih, mufra dangdung. Oh, Dawud. Oh, keyboard sama akhir sih jumbo. Keyboard kan lo, kela kalah na, dengli sabra nih guys, mungkin sabra. Burai beli, mufra ram sana. Di kumun pramai. Udah, cel di gizale. Oh, Turki ane, Turki dawa. Ini drama kita cek. Oh, saya sister. Kau right. Ini lekas semua tiger nih. Ayo. Oh my god. Saja. ओमफ्राय एथ' मोजां मा बुस्थु इयो जेनेबा जुनारखौनो डास्टबिनसो खालामखो ना माखो नङाबा थोद बिदि खालामनाङाब्रा एथ' मोजां जुनार बियो बै थांसै एडुकेसन सेन्टार दंलायनाय एनभायरनमेन्ट एडुकेसन सेन्टार मैसो ना मा जाखो बिलाय आंखौ नायथारदोंलै बे आयौ बिदाबो गुरु हं हं ओइ दा आंखौ नायदों ने नोङो आंखौ नायाखैलाय ओइ बिदाया बाबायलां ओइ थांसैलै बस जरासे नुहुरलायबायलै आयौ मैनि बागानखौ दासो नुफैबाय आरो ना गासिबो नै मैया आयौ गङा नोगोर गोलाव गोलाव जायो माथो ने मैया अ नै गासिबो नायलाय डिर पार्क होननायखाय मै थाबाय खोमा ने बे साबसिन दहायनिख्रुइ बे साबसिन ब्रावनाया साबसिन ओइथिं बिराद बुरजा बुरजा दं आरोना आयौ फिसाखौ लानानै खारबाय आरो नै मालाय जरा जरा थानायखौ नायो नामाब्रा ओरै बुस्थुआनो हाग्रा बारि गोजा होद बेजों थांला थांसै खोमा है बेजों जरा जरा गोजासो जाम्बाफोर ओरै फै बिदिखौ नायबाय थायो नामा आरो बे हाग्रा बारिबाबो बारस'बाय आरो भिडिअ खेबनायखाय गल'ल' दाहरदों बिसोरो ओयाव फैयो हैलांबाय आं दुद्रुलांबाय दानो गथ'फ्रा गेलेनो ओंखारलांबाय दे आखाइमोन दे गेलेदो दे थांलाय जाबाय ओइ आथिंजों नारनानै ला गोदो गोरलैयाव गेलेनायानो दासो लहानि गाखोनो मोनदों आदसा लहानिसो गाखोदों होनबा बरिया दा बा नारलायनांगौ नोंना आथिं मोनायाव नै
Easy. Ada kira? Mojanya belak. Mojanya belak na? Pakai mojanya kenapa? Acha. Ang bakal kamu. Oh my god. Moja. Moja. Hi guys. Moja मोनखागोन नोंसोर नोंथांमोना सोरबा नायनानै इन्टारेस्ट मोनदोंब्ला लाइक खालामना हो आरो गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाइसमोन